Jai. Jai. You quite like chicken. You're artist to Kunoi. Artist, yeah. Apuni hoina artist. Boria बनायसै Hello लोगोफोर खुलुमबाय गुड मर्निं आं साइखं दिनै माने 26 जानुवारि दिनै रिपाब्लिक डे ओमफ्राय आं दायो माने दिकेजुलि रड स्टेशन सायावहायनो थाबायगासिनो दं आरोना बेनिफ्राय ओरैबायदि गुसुबो बोथोरा बिराद खुवाबो खुदों नै जेबो नुखाया नै लोगोफोर नायनो हागोन एसे जेबो नुखाया नै खुवाजोंनो ओरैबायदि माने खुवाया दायो माने साग्लोबजोबनानै दं आरोना लोगोफोर बिराद गुसु बोथोरा समाबो 7:30 जाबाय होमबाबो खुवाया माने दासिमबो खुगैयाखै बांसिनसो खुगासिनो दङ माने नों नाहरनागोन नै स्टेशनाव ट्रेन गाखोग्रा मानसिफोरबो बिराद दङ होमबाबो नुहुरा आरोना ओमफ्राय नाम्बारफोरखौबो नुहुरा नैबे ट्रेनखौ नुदोंना एसे रोमै रोमै नुहुरदों नै एसे खाथियाव फैनायखाय गोजाननिफ्रायथ' बे ट्रेनखौबो नुहुरा दिनैथ' आरो 26 जानुवारि रिपाब्लिक डे लोगोफोर जय हिन्द जय भारत लोगोफोर बिदिब्ला आङो दिनैनि ब्लगाव मा देखायलांबाय थानि जोबजासिम थांलांबाय थाब्लानो जाबाय लोगोफोर लेट जाबाय आङो नै बिर होखांबाय माबाखौहाय फिरफिलाखौहाय बिर होखांबाय आरोना दायो नै स्टेशनावहाय लेट जाबोबाय एसे नैबे जाहैबाय जोंनि दिकेजुलि रड स्टेशन बेवहाय दायो डेक'रेसनाबो बिराद मोजां बानायदों नै इन्डियानि जोंनि भारतनि मेप बियो बेखौनो होसोनानै फैदोंमोन आङो लोगोफोर ओमफ्राय माने लेट जाबोबाय आरोना बिरहोखांबाय नै माबाखौहाय जोंनि भारतनि फिरफिलाखौहाय हादोरनि फिरफिलाखौहाय बिरहोखांबाय आरोना बेखौनो होसोनानै फैदोंमोन आङो ओमफ्राय मोनफैस्लाबदिया बिरहोखांबाय ओमफ्राय नैबेखौ नायनो हागोन नैबे जाहैबाय जोंनि भारत मेप बियो नोंसोरो जाहैबाय स्टेशन मास्टार ओमफ्राय बिसोरो ट्रेन गाखोग्रा आरो खुवाबो बिराद फुदुंना गुसुथार बोथोराबो बिसोरो ट्रेन गाखोग्रा बरिया बानायदों नै मेपखौहाय नायनो हागोन लोगोफोर ओरैबायदि समायना बानायदों आरोना बेखौहाय सोर आखिगोन यार आर्टिस्ट फंबाय आर्टिस्ट यार আপুনি হয় না আৰ্টিষ্ট বঢ়িয়া বনাইছে দেই बिरखांबाय दायो नोंथांमोननो एसे देखायबावनो र' दा आरो बिरखांबाय ओमफ्राय दा बिनिफ्राय थांनोसै बेनिफ्राय दा आरो ओरैजाय थांनानै आरो देखायबावगोन ना नायलांबाय थाब्लानो जाबाय दायो माने स्टेशन सायाव दङ दिकेजुलि रड स्टेशन सायाव नायनो हागोन नै फुरा खुवाजोंनो एकदम माने बोथोराबो गुसुथार ना साग्लोबजोबनाय नै खुवाया गुसु बोथोरा बेनो आरोना जोंना स्टेशना सार थ' लोगोफोर दिनैथ' मा दिन बयबो मिथिखायो दिनै 26 जानुवारि रिपाब्लिक डे 76 दा रिपाब्लिक डे ओमफ्राय जोंनि नैबे दिकेजुलि रड स्टेशनावहायबो हादोरनि भारतनि गोथार फिरफिलाखौ बिरखांबाय आङो एसे लेट जाबोबाय आरोना लोगोफोर माबा आं नोंथांमोननो जाहैयो देखायबाय आरो आं बिनिफ्राय आरो गुबुन मोनसेयाव थांसैलाय दायो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय जय जय
आङो दा न'आव फैफिनबाय न'आव मोनफैलायबाय ओमफ्राय दायो समा जाबाय 11:30 जाबाय आरो ना समा इनिफ्राय खुवाया खारजोब्बाय दायो सान्दुं ओंखारबाय दहायथ' फुङावहाय माने रावखौबो नुलायामोन आरो ना रायजोफोर खुवाजोंनो रावखौबो नुहुरलायामोन थ' रायजोफोर दिनैथ' जोंहा पुरा भारत हादोरावनो मोनफ्रोमबो जायगायावनो स्कुल कलेज फरायसालि फरायसालिमा मोनफ्रोमबो जायगायावनो दिनै मोनफ्रोमबो मावख'आवनो मोनफ्रोमबो अफिसावनो दिनै जोंहा हादोरनि गोथार फिरफिलाया दिनै उदाङै बिरबाय थागोन रायजोफोर दिनैथ' जोंहा 76 दा रिपाब्लिक डे थिग बेबायदिनो दिनै जोंनि नैबे नर्थ दिकियाजुलि आनसलिक कमिटिनि मावख'आवबो बोसोरफ्रोमबो बिरहोबाय थानाय बायदि देग्लायबो हादोरनि गोथार फिरफिलाखौ बिरहोबाय रिपाब्लिक डेखौ बरायबाय बेजों लोगोसे आरो नैबे दिकियाजुलि रड स्टेसनावहायबो बिरहोबाय बाहायबो दसे थांबाय बावबो दसे थांबाय आरो ना रायजोफोर बेनिफ्राय नोंथांमोनाबो अबे जायगायाव सोरमायाव बिरहोखो एसे कमेन्ट खालामहरलायदो रायजोफोर बेनिफ्राय दा रायजोफोर नै आंना प्रब्लेमा नैबेसो आरो ना आंनि न'नि प्रब्लेमा नै एन्जरा खुरखावजोबलायबाय नै रायजोफोर नै खुरखावजोबलायबाय मा एन्जर जागोन बेयाव हमनानै मोनला आङो नै खुरखावजोबलायबाय रायजोफोर सिगांथ' ओरैजाय साहानि न'खौथ' खुरनानैनो अबस्था गाज्रि खालामजोब्बाय ओमफ्राय दा आरो नैबे रुम मोनसेखौ होलायबाय आरो खुरनाया सिङावहायबो माने हाया गुरै जाजोब्बाय नालाय पाका साका अख्रांजोब्बाय आरो ना रायजोफोर नै खेनसे नायबावलाय नै दै गुदुं बिराद लुबै आङो दाखालिबो दै गुदुं लुबाबो अबेथिं ओंखारना खारो अबेथिं खारो हमनोनो हाला मोनथिलानो बेखौ मोनबाथ' रायजोफोर एकदम बानलु बिदै फुदुंना नोंथांमोननि सिगाङावनो एकदम हाथाय गलायनाय हाथाय बायलायनाय जागोन आं रायजोफोर थ' बिदिब्ला सब खोथाखौ बाद होदो रायजोफोर बेनिफ्राय आङो भिडिअखौबो बारा गोलाव खालामला बयनिसिमबो दिनै 76 दा रिपाब्लिक डे सुबुंखान्थि साननि गाहाम हामलायथि बावहरबाय आरो दिनैयो जोंनाथ' हादोरनि गोथार फिरफिलाया जोंनि पुरा भारत हादोरावनो मोनफ्रोमबो जायगायावनो बिरगोन ओरैबायदि समायना नुगोन आरो नोंथांमोना न'खर न'खर बिरहोदोंना बिरहोआखै एसे कमेन्ट खालामदो बिदिब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला नोंथांमोना बे भिडिअखौ इउटुबाव नायदोंब्ला इउटुबखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो फेसबुकाव नायदोंबा फेसबुकखौ फल' खालामनानै लाब्लानो जाबाय आरो ना बेफोरबायदि ब्लग भिडिअ सानफ्रामबो आङो नैबे आंनि चेनेलाव लाबोबाय थायो आंनि चेनेलनि नामा जाहैबाय साइखं ब्लग नोंथांमोननि सापर्ट मददखौ अरायबो एसेब्लाबो मोनलांबाय थागोन होनना आसा खालामो बिदिब्ला जाय बिथांमोना गोदानै फैदों गोदानै नायदों अन्नानै लोगो जादो साबस्क्राइब खालामनानै लादो थ' बिदिब्ला लोगोफोर बेखिनियानोमोन दिनैनि ब्लगा एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि